नोंथाङा आदार जानाय समाव लेबु सेबनानै जाफायो नामा? नोंथांनावबो आदार जानाय समाव लेबु सेबनानै जाफानायनि हुदा दं नामा? अब्ला नोंथाङा गेबें हुदाखौनो बजबनानै लादों। बे हुदाया नोंथांनि देहा सावस्रिखौ गोग्गो लाखिनायाव मुलाम्फा दं। नंगौ, गोबां समावनो जों लेबुखौ बायदि रोखोमै जायो। दैजों गलायनानै लोंनायनि अनगायैबो संख्रि बानलु लागायनानै खाजि बानायनानैबो लेबुखौ खायसे सुबुंफोरा जायो आरो खायसे सुबुंफोरा ओंखाम जानाय समावबो लेबु बिदैखौ सेबनानै जाफायो। नोंथांमोनहा मिथिगौ ना? ओंखाम जानाय समाव लेबु बिदैखौ सेबनानै जाफायोब्ला मा मुलाम्फाफोरखौ मोननो हायो? जुदि नोंथांमोनहा बेनि मुलाम्फाखौ मोजाङै मिथियाब्ला नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो। लेबुआ नोंथांनि इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामो, हजम खालामनायनि गोहो बांहोनायाव मदद खालामो आरो बेयाव एन्टि केन्सार कम्पाउन्ड्स थायो। लेबुआव थानाय साइट्रिक एसिडआ स्टार्चनि डाइजेशनखौ लासै खालामनो हायो, जायनि फिथाइ महरै ब्लाड सुगारनि फिनजाथाया खम जायो। जाय सुबुंफोरा ब्लाड सुगारनि जेंनाजों मोगा-मोगि जादों, बै जेंनाफोरखौ फोजोबनायावबो मदद खालामो। लेबुनि भिटामिन सीखौ आयरनजों बुंफबनाय जाग्रा आदारफोर जेरै दालि, फालें बायदि मैगंफोरजों जाफायोब्ला सोलेरनि नन-हिम आयरनखौ सोबखांनो हानाय गोहोखौ बांहोयो। लेबुआव थानाय भिटामिन सी आरो फ्लेभोनयडआ जिबख्रिफोरखौ खहा जानायनिफ्राय रैखा खालामो आरो बिगुरनि सावस्रि आरो कलाजेन दिहुननायाव मदद खालामो। लेबुआव थानाय साइट्रिक एसिडआ केलसियाम अन्थाइ सोमजिनायखौ होबथानायाव मदद खालामो, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानायखौ होबथायो। बेबादिनो गोबां मुलाम्फाफोरखौ लेबुनिफ्राय जों मोननो हायो। बेनिखायनो आदार जानाय समाव लेबु जाफानाय हुदाखौ नोंथांमोनहाबो खालामोब्ला गाहाम।